हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजां दङ। दायो मोजां खबर सफैदों हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय आसाम गभर्नमेन्टनि बेनो जाबाय DHS दा ग्रेड 3 पस्टमोन बियो रिजाल्ट ओंखारबाय आरो भेकेन्सिया दङमोन 498 दा नोंथांमोनहा गावनि रल नाम्बारखौ चेक खालामनो हासिगोन बेनिफ्राय स्किल टेस्टआव नोंथांमोना थांनांगोन। स' बिदिब्ला लोगोफोर गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो। दा गोबाव खालामला बे पस्टआ मामोन आरो रिजाल्टआ माब्ला होखो जों नायनोसै अफिसियेल वेबसाइटआव थांनानै बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना नायलांबाय थादो जोबोर इम्परटेन्ट नटिस दङ नोंथांमोननि थाखाय। स' बिदिब्ला जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव। दायो लोगोफोर अफिसियेल वेबसाइटआव फैबाय dhs.assam.gov.in होनांगोन डिसक्रिपसनाव दङ लिंकआ। दा बेनो जाबाय डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस आसाम। दा बेयाव फैनानै जों गाहायाव फैनांगोन लेटेस्ट निउसआव फैनांगोन। दा नै लेटेस्टआव नायदो लोगोफोर रिटेन एग्जामिनेशन रिजाल्ट दा पाब्लिश खालामबाय सेप्तेम्बर 1आव जोङो बेयाव डाउनलड खालामसै। दा डाउनलड खालामनाय लोगो लोगो जोङो PDF फाइल नायनो हासिगोन। बेनिफ्राय रिजाल्टआ सोरनि नायदो दा बे रिजाल्टआ जाबाय स्टाफ नार्सनिमोन जायफ्रा नोंथांमोना एग्जाम होदोंमोन स्टाफ नार्सआव बेनि रिजाल्टआ आउट जाबाय। जों बेयाव क्लिक खालामसै। बेनिफ्राय माखासे नन टेकनिकेलि रिजाल्टआ फैथ'वाखै जेब्ला फैगोन आं थाबैनो आपडेटखौ होनो नाजागोन जेरै फिल्ड वर्कार एबा जुनियर एसिस्टेन्ट बिथांमोननि रिजाल्टआ होथ'वाखै आसा खालामो थाबैनो होसिगोन मानोना हेल्थ डिपार्टमेन्टआ रिजाल्ट होगासिनो दङ आरो गोदान एप्लाइबो जासिगोन। दा बेयाव बुंदों जायफ्रा स्टाफ नार्सआव एग्जाम होदोंमोन लोगोफोर नोंथांमोना एग्जाम होदोंमोन दा बिनिनो रिजाल्टआ ओंखारबाय ओमफ्राय नोंथांमोना स्किल टेस्टनि थाखाय थांनांसिगोन एबा नोंथांमोना अनलाइन होनांसिगोन। दा बेयाव बुंनाय मथेब्ला लोगोफोर अनलाइन जागोन स्किल टेस्टआ नोंथांमोना न'निफ्रायनो होनो हागोन डेटआव। दा डेटआ जाबाय नै सेप्तेम्बर बेयाव दङ 6 जायफ्रा बर्ड नाम्बार 1आव गोलैदों नोंथांमोना रल नाम्बारखौ नायनानै चेक खालामनांगोन जे दङना गैया बेयाव। सेप्तेम्बर 6आव जागोन ओमफ्राय सेप्तेम्बर 7आवबो दङ नोंथांमोना बेयाव मोनगोन गाहायाव। थ' सेप्तेम्बर 7आव दङ नै रल नाम्बार वाइस दङ आरो नोंथांमोना चेक खालामदो। दा बेनोसैमोन स्टाफ नार्सनि रिजाल्ट ओमफ्राय जुनियर एसिस्टेन्टफोरनि रिजाल्टआ माब्ला फैगोन एबा फिल्ड वर्कारफोरनि माब्ला फैगोन आं बेखौ मोनोब्ला नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होनो नाजागोन। दानिया लोगोफोर मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो।